क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय दुन्दियाबारि गामियाव दिनै बतझरानि साब डिभिजन हिसाबै मोनसे एक्स एनडिबिनि मोनसे कमिटि दानाय जायो। मख'नो गोनांदि मिरु कमिटिनि इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनि गाहाय आफादगिरि सिला बसुमतारीजों लोगोसे दोलोनि गोबां बायदि बायदि बिबानाव थानायफोरजों लोगोसे बतझरानि गासै एक्स एनडिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। बिथांमोना गोदानै कमिटि दानायाव बतझरानि आफादगिरि हिसाबै जितेन्द्र ब्रह्म आरो नेहाथारि हिसाबै मोननो हायो बापि बसुमतारी। बिथांमोना बतझरानि गासै एक्स एनडिबिनि गासै जेंना जेंसिफोरखौ मिरुजों सावरायनानै फोजोबनो हानाय बायदि बे कमिटिखौ दानानै होफैनाय जादों होननानै बुंथियो। दिनैनि नैबे बतझरा सिङाव थानाय दुन्दियाबारि गामियाव जे जों मोनसे इउनिटेड फराम एक्स एनडिबिआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बे बतझरानि साब डिभिजन हिसाबै दिनै मोनसे जोङो दाफुंना होफैदों। दिनै इउनिटेड फराम एक्स एनडिबिनि जोंहा बेवहाय आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी दङ, लोगो आफादगिरि बिजायख्लं दङ आरो लोगोसे बे ओनसोलनि सासे दैदेनगिरि सिगांनि एक्स एनडिबिनि कमान्डिं अफिसार आरो सिगाङाव बिथाङा माबानिबो काउन्सिलनिबो दैदेनगिरिमोन बिजेमब्लाव सार दङ आरो लोगोसे बे ओनसोलनि गोबां जोंहा दैदेनगिरिफोर दङ। दिनैनि जितु बतझरायाव इउनिटेड फराम साब डिभिजन दानाय दिनै बियो मोजाङै मोजां जाफुंलांबाय। बेवहाय जों आफादगिरि हिसाबै जों मोननो हादों जितेन्द्र ब्रह्म, बिथाङा जाहैबाय आफादगिरि आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मा होनो बापि बसुमतारी जों बिथांमोनखौ मोननो हादों। बिथांमोना जिहेतु इउनिटेड फराम एक्स एनडिबिनि साब डिभिजननि साफा साफा दैदेनगिरि जाबाय, बिथांमोनखौ जों आसा खालामदों बिथांमोना मिरुजों सेन्ट्रेलजों जगाजग थानानै बिथांमोना इउनिटेड फराम एक्स एनडिबिनि बा एक्स एनडिबिफोरनि बा बर' जाथिनि बर' माहारिनि मोजां थासारिखौ नोजोर बोनानै मोजां मोनसे खामानि मावलांगोन मिजिंथिदों। आरो इयुनावहाय बिथांमोना नैबे बतझरा ओनसोलनि एक्स एनडिबिनि गासैबो गिदिर फिसा समस्याफोरखौ बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजोंनो जाहाथे मावफुंलांगोन बा मिरुआव समस्याफोरखौ दैथायहरगोन आरो बे समस्या दैथायहरनाय समस्याफोरखौ मिरुनि इउनिटेड फराम मिरुनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे आखरे मोजाङैनो मावफुंहैनो हागोन बेखौ मिजिंथिदों। आरो इउनिटेड फराम हिसाबै दिनै जोंहा गोबां एक्स एनडिबिनि समस्या थादों। दिनै एक जाखांनायनि उनाव दिनै जोंहा गां मोनसे समस्या दङ। दिनै रन्जन दैमारिखौ लानानै दिनैहाय सेन्ट्रेल जेलाव दिनै 60 जनसो दिनै केडेट्सफोर दङ। बिथांमोना दिनैसिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। बिथांमोननि नोजोरखौ बोनानैनो दिनैहाय जोङो माखासे दैदेनगिरिफोरखौ आसा खालामनो हायिनि थाखायनो दिनै जोङो एक्स एनडिबिआ दिनै खौसे जाफिननानै मोनसे इउनिटेड फराम एक्स एनडिबि दानायनि गेजेरजों जोंनि बे फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि आरो जेलाव थानाय केडार्सफोरखौहाय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों दिनैहाय नारानाथा नाजाबाय थादों। आरो बे नाजानायनि गेजेरजोंनो दिनै जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो जों लोगो हमबाय इउनिटेड फरामा आरो दिल्लीयाव जों 2 टाइम थांनानै जों रायलायबाय। दिनै जों बे रायलायनायनि गेजेराव जों गोबां मोजां मोनसे मेसेज मोन्दों। जों बे बाथ्राखौ जों बुंनो हाया। जेलाना मोजां मोनसे रिजाल्ट फैगोन अब्ला जों बुंगोन। आरो जोंनि दानि थासारि दानि जे सरकाराव थानाय बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ जों खावलायबाय थादों। बिथांमोनहाबो इउनिटेड फरामनि जिहेतु माखासे दिनै डिमान्डफोरखौ दिनै जोङो बुंबाय थादों। बिथांमोनाबो दिनै एसेब्लाबो खोनासंनो बाध्यता जादों आरो खोनासंनानै दिनै बिथांमोनाबो सम इउनिटेड फरामनि दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै अफिसियेलि आनअफिसियेलि हिसाबै सावरायबाय थानाय जादों। आरो बे सावरायनायनि गेजेरजों जों आसा मिजिंथिदों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा जाहाथे एक्स एनडिबिफोरनि जेसेबांनाखि क्ल'जआव थानाय समस्या गासैखौबो जाहाथे थाबैनो गावनि सरकार थानायनि समावनो जाहाथे बिथांमोना मावफुंनानै होनो हायो बेखौनो आङो मिजिंथिदों इउनिटेड फरामनि जानानै। थांनाय साननैसो बे जिहेतु जालांनाय जिहेतु जाथाय बे जाय बिथाङा दिनै क'क्राझारनिनो बिथांनि मुङा जाहैबाय मा होनो ओरैनो बि साराय होननानै बुङो। बिथाङा दिनैहाय जों बुंदोंमोन आं बुंहरदोंमोन आं बे समाव दिल्लीयाव दंमोन नोंथाङा बे खामानिखौ मावथ'नाङा। नोंथाङा बे खामानिखौ मावैनि सिगां नोंथाङा जाय मानसिनि नामखौ लादों लरेन्स इस्लारि बिथांनि नामखौ लादों। लरेन्स इस्लारि बिथांखौ सम हेल्प खालामदों। बिथाङा गावनो बुंनानै लायो। आरो ओइदिनखालिनि जितु थांनो गोनां जितु नागालेण्डआव केस थांनो गोनां हाजिर जाहैनो गोनां बेखौबो दिनै बिथाङा आंनि सायाव बुंदोंमोन रन्जन मा होनो लरेन्स इस्लारि बिथाङा आंनि फनखौ हमाखै। बेखिनि आंनो मेसेज हरदों। नाथाय बे समाव आं बुंदों
खेबसे हमाखै जानांगौ खेबसे खेबनै फन बुबाव नों जुदि लोगो हमनानै जुदि जेबो जायाब्ला फनजों जुदि जेबो जायाबा आंनो खबर हरफिन आं बुंदोंमोन अब्लाबो नोंथाङा बेखिनि खामानिखौ मावथ'नाङा जों इउनिटि फरामनिफ्राय नांगौब्ला जों मदद खालामगोन आंनाव खबर लाफिननानै बुंदोंमोन नाथाय बिथाङा गावनि गोसो मथेनो बे खामानिखौहाय साननानै दिनै बिथाङा मोनसे फ्लेक्सआव बेनार बानायब्रबलायलायनानै दिनै बिथाङा बिखायाव खानानै दिनै मोनसे मा होनो पाब्लिकनाव दखान सान्दा खांनानै दिनै बिथाङा नागालेण्डआवहाय थांनो थाखाय दिनै फैसा खांदों बिथाङा बे खामानि मावदों बिनि थाखाय जों इउनिटि फरामनिफ्राय बा दिनै एनडिपिनिफ्राय जोङो एसे दुखु मोनदों जाहाथे इयुनाव बिथाङा बे खामानिखौ मावा दिनै बे खामानिखौ मावनाय जायोब्ला बे जोंनि एक्स एनडिपि हिसाबैनो जोंनावबो मोनसे बदनाम थायो बेनिखायनो जों खावलायदों जाहाथे नेक्स्टआवहाय बिथाङा मावा बिनि थाखाय जोङो बिथांखौ दुखु मोननाय थादों एसे आरो जों खावलायगोन एबारनि जेसेबांनाखि एक्स एनडिपिफोरनि गुबुन स्टेटआव थानाय जुदि सामोन हरजानाय हाजिर जाहैनांगौनि जुदि समस्या जायोबा डेट जायोब्ला बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा EMGMफ्रा हयथ' गरसे गरनै जाय बिथांमोना बिहैगोन बिथांमोन जाहाथे गरसे गरनै हरगोन हेल्प होगोन बेखौ आं मिजिंथिदों आरो मोनगोनखौबो आं मिजिंथिदों आरो जुदि बिथांमोना जुदि हराब्ला आं बेखौ दिनै नैबे निउसनि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायगोन जोंबो इउनिटि फरामनिफ्राय जिखिनि हायो जों बिथांमोननोबो जों एबारनिफ्राय हरनो थाखाय जों नाजागोन बेखिनियानो दानि नैबे आसाम पुलिसनि मा होनो AB जाहाथे बेखौहाय एक्स एनडिपिफोरनि थाखाय 2% बा 2 खोन्दो होनो ओंखारदों बेखौ जुदि गमामायैनो जुदि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंजों सावरायनाय बायदि बुंनाया जेबायदि जाफुङोब्ला जोङो एक्स एनडिपि इउनिटि फरामनिफ्राय बा बारग' एनडिपिफोरनिफ्राय जों आसामनि चिफ मिनिस्टारखौ जों धन्यबाद होगोन आरो जों वेलकाम जनायगोन आरो बेखौ मिजिंथिदों आरो मोनगोन आरो जों बेल' नङा जों आसामनि चिफ मिनिस्टार जों बेखौल' रायलायाखैमोन जे जों 2 खोन्दो 2%खौ जों मालाबा रायलायाखैमोन जे जों एक्स एनडिपि हिसाबै जों साख्रि मोननांगौनोसो जों सावरायनाय जादोंमोन नाथाय गुबुनफ्रासो मालाबानो 2 खोन्दो बाहागखौ राननानै बिथांमोना लानानै फैदों नाथाय बेवहाय जों एक्स एनडिपि हिसाबै जों एसे दुखु मोननाय थादों बेवहाय जोङो फारसेनि खोथा गैया एक्स एनडिपि हिसाबैनो जेसेबांनाखि क्वालिफिकेसन थानाय जेसेबांनाखि बैसो थानाय बिथांमोना साख्रि मोननांगौ होननानै जों दिनै डिमान्ड खालामदों आरो बेनिफ्राय नै दाख्लैसो मा होनो अक्ट'बरनिनो 25 आरो 26 जितु दिल्लीयाव टक जानाय बेयावबो जों कमप्लिटलि जों एक्स एनडिपिनि सेंग्राफोरनि बैसो थानाय आरो एज क्वालिफिकेसन थानाय सेंग्राफोरनि थाखाय साख्रि होनांगौ पारमानेन्ट साख्रि होनांगौनि थाखाय जोङो सिरियासलि जों सावरायनाय जादों आरो रन्जन दैमारिनि केसखौ जों सिरियास सावरायदों हाइनेस नन हाइनेस केसखौ जों सिरियास सावरायदों NI केसखौ जों सिरियास सावरायदों बिनिफ्राय आउट अफ स्टेटआव थानाय भुटान आरो नेपाल आरो म्यानमाराव थानाय माखासे एक्स एनडिपिफोर दिनै जेलाव दङ बेखौ बिथांमोनखौ जों खावलायदों थाबैनो इन्डियान गभर्नमेन्टआ जाहाथे लाना फैनांगौ उदां अख्राव लाबोनांगौ बेखौ जों खावलायदों आरो आउट अफ स्टेटआव थानाय जितु केसफोरखौहाय थाबैनो बन्द' खालामना होनांगौ आरो फोजोबना होनांगौ बेखौ जोङो दिनै दिल्ली सरकारजों जों सावरायनानै फैदों बिथांमोना जोंनो मोनसे एसुरेन्स होदों बेखौ थाबैनो मावगोन आरो बिथांमोना जोंनो होदों जों बेखौ मदद खालामगोन बे खोथाखौ जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा एक्सुवेलि नांनायनि खेथ्रआवहाय मोनसे आफादा आखायाव हाथियार लानानै नांफुनाय समावहाय बेवहाय नों माबा मोनसे घटना जाया माबा मोनसे बिफोर खालामा होननानै रावबो बुंनो हाया मोनफ्रोमबो मोनफ्रोमबो आखायाव हाथियार लाग्राफोरनि गेजेराव बेबायदि एक्सना जाखायो बेबायदि घटना जाखायो नाथाय गुबुनफोरनि बेलायाव बेबायदि हाइनेस नन हाइनेस जाफेराखैमोन नाथाय जोंनि एबारनि एकर्डनि गेजेरजों जेबायदि हाइनेस आरो नन हाइनेस जुदि मोनसे केसा जुदि फैदों बेयो जों एक्स एनडिपिनि थाखाय खोब दुखु नांथाव आरो दुखु साननो गोनां बेनिखायनो जोङो दानि बिटिआर सरकारखौ जों खावलायगोन आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माखौ जों खावलायगोन जाहाथे नैबे केसफोरखौहाय हाइनेस आरो नन हाइनेसखौ दोनालासेनो जेनेरेल इमिउनिटि केस हिसाबै जाहाथे जोंनि मोखांखौ नायनानै जाहाथे अनो जेरैहाय जोंनि आलफाफोरखौ जेरैहाय जोंनि मोनसे एकर्ड जायाब्लाबो सिगनेटरि जायाखैबो दिनै बिथांमोननि केसफोरखौ दिनै उदां खालामबाय बा गुबुन दिनै दिलीप निउसामोननि केसखौबो दिनै उदां खालामबाय गुबुनफोरनि केसखौबो दिनै जेबायदि मा होनो CBI NIफोर नांनायफोरखौनो दिनै उइद्र' खालामना होबाय थिग बेखौ नायोब्ला जोंहा मोनसे बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटरि हिसाबै बिटिआर एकर्ड जाबोनाय हिसाबै जोंनिया बेबायदि थानाङामोन बिनि थाखायनो जों दिनै खोब दुखु मोनदों आरो बेबायदि हाइनेस जाबोनायनि थाखाय नन हाइनेस जाबोनायनि थाखाय जोंनि गेजेराव जों बिराद दुखु मोननाय थादों बेनिखायनो बेफोरबायदिखौ जुदि अननानै आसामनि चिफ मिनिस्टार आरो बिटिआर सरकारा बे डिफारेन्सखौ लाबालासिनो जेनेरेल इमिउनिटि केस होफिननो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय थेंक इउ बेथ' खोब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारा नंगौ सेन्ट्रेल जेलाव दासिमबो दङ आरो बिथाङा गेजेराव जेला एकर्ड जायो एकर्ड जानायनि सिगां बिथांमोनखौ मोनसे आयेनाव गैयामोनब्लाबो कनभिक्टेड हिसाबैब्लाबो दिनै बिथांखौ फेरवेल बेल लांब्रबलायनानै दिनै बिथांखौ सहि हैदों दिनै बिथांखौ जुदि सहि होनो थाखाय फेरवेल बेलाव जुदि लांनो हादोंब्ला
एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै रन्जन दैमारिखौ मानो दिनै हगारनो हाया बे मोनसे सोंलु बेनिखायनो जोंनि गेजेराव बर'फ्रा खौसे जानांगोन दल हंगदनाव खौसे जानांगोन जेसेबांनाखि बर'नि इन्टेलेक्सुयेलफोर दङ बिथांमोना खौसे जानांगोन जोंनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारिनि सायाव खोथा बुंनो थाखाय जों बयबो बर' माहारिफ्रा खौसे जानांगोन अब्लासो सरकारनि मददनि गेजेरजों रायजो राजानि सहाय मददनि गेजेरजों इन्टेलेक्सुयेलनि सहाय मददनि गेजेरजों जोङो रन्जन दैमारिखौ मोनगोन बेखौ जों आसा खालामदों आरो इउनिटि फराम एक्स एन डि बि हिसाबै जों जेसेबां हायो एसेबां जोङो रन्जन दैमारिनि केसखौ जोङो थाबैनो उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों सेस्था खालामबाय थादों आरो जों आसा खालामदों इसोरा हेल्प खालामदों मदद हरदों सरकारखौ जों फोथायदों जे रन्जन दैमारिखौ जों थाबैनो हयथ' मोननो हागोनखौ जों मिजिंथिनाय थादों आरोखि